बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दं बे बाइ इलेक्शनाव सिडली बिटिसि कन्स्टिट्युएन्सिनि आंखौ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बिनि इनचार्ज हिसाबै दैथायहरदों आरो इनचार्ज हिसाबै आङो बे एरियायाव दिनैल' नङा गोबां दिननिफ्रायनो हाबगासिनो दं आरो इनचार्ज जानायनि उनावहाय आङो बे ओनसोलनि रायजो राजाजों बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों बे ओनसोलनि भिसिडिसिनि चेयारमेनफोरजों रायलायलायनानै बुंदोंमोन जे जोंनियाव माखासे गांगां समस्याफोर दं आगोलाव जायफोर मावजाङि समस्याफोर दं गोबां लामा बिदि मावजायाखै बेबायदिखौ लानानै जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजों सावरायनाय जादोंमोन जे बे एरियायाव गोबां लामा नांगौ होननानै आरो जोंनि रायजोनि बुंनाय आरो जोंनि बुंनाय बे ओनसोलनि रायजो राजानि बुंनायाव बिथाङा खोमा सुनानै दिनैहाय गोबां लामा बे सिडली कन्स्टिट्युएन्सियाव आरो स्पेशेलि निसिमा बिटिसि कन्स्टिट्युएन्सियाव दिनै फिथा हाबाबो हाख'नो हायासै जों ओरैबायदि बुरजा लामा बेयाव दिनै डिक्लेयार खालामनानै खामानि मावखांनाय आरो मावगासिनो थानाय आरो मावबाय थागोन बेनिबो जों गोबां दिनैहाय लामा बेखेवनानै होनाय जाबाय बेयावथ' जोंहा खुनु सन्देह गैलिया खारन आंथ' दिनै खावलायगोनसो जायफोर गुबुन गुबुन राजनितिक दोलोनि दिनै केन्डिडेट होनो ओंखारदों बिथांमोना मिसामिसि बेयाव माने ना सारनानै जेयाव ना फोनांनायनि बेबस्थाया गैखाला जिहेतु नायानो गैलिया बेयाव मिसामिसि दै सारनानै दैयाव ओंखारनानै जिखौ फिसिनानै ना सारनायनि खुनु मिनिं गैया गतिके बिथांमोना दिनैनि दिनावहाय नमिनेसन होआब्लाबो जासिगोन होननानै आं बिथांमोनखौ बुंनोसो लुबैयो खारन दिनैनि दिनावहाय 100% खोन्दो जे जों सिडली समस्तियाव जोंनि बिजाथि आरो इउपिपिएलनि बिजाथियानो देरहासिगोन बे रोखाखासै